दिनै राकेश ब्रह्म बुथारनायखौ गोबां रायजो राजायानो मिथिनो लुगैना दंमोन सोर दायनिगिरिमोन नङा होनबा। ओमफ्राय दिनै हिन्जाव गदायजों लानानै ओमफ्राय साइनिपाल बा ओमफ्राय बिमा बेफोर माने गासैबो इनभल्भ जाना दं नङा होनबा। दा गोबां मानसिफ्रानो माने कनफिउस जाना दं सोर बुथारमाजों सोर दायनिगिरि नङा होनबा। नोंथांमोनखौ नैबे भिडिअनि गेजेरजों आं गुवारै फोरमायनो थांगासिनो दिनै दायनिगिरिया सोरमार नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। अके लोगोफोर, आं गिबियावनो फंनैसो बाथ्रा बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा आं बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। दिनै गोबाङानो माने साननानै लादोंमोन बिथांनि राकेश पालनि बिसियानो बुथारदों होननानै साइनिपालखौ नङा होनबा। दा गोबां रोखोमनि जोङो माने ससियेल मिडियायाव नुगासिनो जे गोबाङानो गावनि बायदिसिना अपिनियन बायदिसिना पस्ट होनानै हेगारगासिनो भिडिअखौ नङा होनबा दिनैसिमबो। दा थार बिजिरनायखौ जों रावबो मोनाखै नङा होनबा। दा गोबाङानो बुङो माने हिन्जाव गदायाबो जानो हागौ, गोबाङानो बुङो बिमायाबो जानो हागौ नङा होनबा। बिमाया माने गोबां रोखोमनि बिमाखौबो दायनिगिरि होननानै गोबाङानो गामिनि मानसिफोराबो बायदिसिना बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों नङा होनबा। दा हिन्जावाबो नङा होनबा साइनिपालाबो बिमाखौ माने दायनाजों लोब्बादों माबादों बेफोरबायदि गोबां माने खोनानो मोन्दों नङा होनबा। बे कल रेकर्डिंसफोर बायदिसिना माने वाट्सएपफोराव चाट खालामनाय, ओमफ्राय हिन्जाव गदायजोंबो बायदिसिना भिडिअ ओंखारनो होनबा नोंथांमोना नुखाबाय भिडिअफोरखौ। ओमफ्राय दिनै दा मेन बाथ्राया लोगोफोर दिनैनि दिनाव जोङो माने दा पुलिस केसबो जादों होननानै खोनानो मोन्दों नङा होनबा। पुलिस केसखौ दा जोङो बेसेसिम माने इनकुवारि जादों जायाखै जों माने बुजिनो हायाखै नङा होनबा। दा न'नि मानसिफोरा पुलिस केस होगोन माबागोन बेफोरबायदि गोबां दावराव दावसि जादोंमोन दिनैनि दिनाव नङा होनबा। दा जों रायजो राजाफोरा माने गोबां मिथिनो लुगैदोंमोन आरो जेनेबा राकेश पालखौ सोर बुथारमारदों, मुलि होनानै बुथारदों ना मा ओमफ्राय नङा होनबा। दा पस्टमर्टम खालामदोंमोन दिनै, रिपर्टखौबो जों दिनै दासिमबो मिथियाखै नङा होनबा। दा जोङो हिन्जावनि बाथ्राखौ खोनानो मोननानै बा खोनानानै जोङो एसे गोसोआवबो माने नाङो आरो जेनेबा सासे गथ'फोर दङ बा सानैना सासे गथ' दङ। ओमफ्राय आं खोनानायाव माने भुल जायोबा निमाहा बिनाय थाबाय, सासेना सानै ओरैबायदि नङा होनबा। दा बेवहाय हिन्जावाबो जेनेबा दा हौवा गैलाबा ओमफ्राय गथ'खौ खांनाय माबानाय नङा होनबा, सम्पतिनि थाखाय माबादों बेफोरबायदि होननानै गोबां रोखोमनि बाथ्रा जादोंमोन नङा होनबा। दा ओमफ्राय हिन्जाव गदाय मोजां मोननाय लोगोसे हाबा थाखाना माने हिन्जाव थाखानानै गुबुनजों लाइन लानायखौ माने साननानै बुथारदोंबो जानो हानाय बेफोरबायदि गोबां माने मानसिफोरनियाव डाउट फैदों नङा होनबा। ओमफ्राय बिदिनो दा रायजो राजाफोरनि गोबां बुंनाय मानाय बेफोरखौ जों दा माने जों सैथो होननानै साननो हाया दिनैनि दिनाव नङा होनबा। दा जोङो जेब्लासिम माने थार बिजिरनाय मोना अब्लासिम जाय माने दायनिगिरि बेखौ माने जोङो न'खरनि मानसिनि माने बा पुलिस इनकुवारि बा मेडिकेल रिपर्टनि जिहेथु थार बिजिरनाय मोना अब्लासिम जों गावखौनो माने जों माने रावखौबो दायनिगिरि होनना फोसावनो हानाय नङा होनबा। दा दिनै जोङो फैयै माने गोबाङानो दासिमबो बेफोरनि बा राकेश ब्रह्म बुथारनाय साइनिपाल बिथांमोननि माने भिडिअफोरखौ नुबाय थायो। दिनै गोबाङानो बायदिसिना गावनि अपिनियन बुङो नङा होनबा। दा बेफोरबायदिया मोजां जाया। ओमफ्राय दिनै आं एसे थान्दा जानाय बायदि मोनदों आरो जेनेबा बिथांमोननि न'खरनि माने जिहेथु अबस्था नङा होनबा। दिनै राकेश ब्रह्मआ थैनानै थांबाय, दा न'खराव जोबोर माने गालाय गुजाय नङा होनबा बेफोरबायदिबो जानो हानाय। दा ओंखायनो बेफोरबायदि भिडिअफोर लाबोनानै जानला मोनला लाबाय थानाया मोजां जाया नङा होनबा। दा गावसोरनि बाथ्रा सोर दायनिगिरि मा खालामो नङा होनबा, पुलिस केस होयो मा होयो बेफोर गावसोरनि बाथ्रा नङा होनबा। दा पुलिस केस होलायालासिनो जि जानानै थांबाय, दा मोजाङै संसार जानानै मिलायनानै थाबानो जायो नङा होनबा। बेसे गिदिर बाथ्रा नङा होनबा। दा गथ' दोङो माबादों, ओमफ्राय जुदि दायनिगिरिमोन बा मुलि होना बुथारदोंबा बेयो निस्सय माने साजा मोनगोन आरो बिमायानो जा हिन्जाव गदायानो जा बा साइनिपालानो जा नङा होनबा। लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामनाय। थेंक इउ स' माच।